हेलौ सारमोन, मानगोनां प्रमद बर' सार। नै लामाखौ नायनोबा नोंथांमोना होनो ना लामा बानायदों प्रमद बर' सार। नै लाइब्रेरि एरियायाव लामाया माबायदि जानानै दं नाय। लामाया दासिमबो खास्था रास्ता। नै प्रमद बर' सार बानायदों होनबाय थायो, लाइब्रेरि एरियायाव दासिमबो बानायाखै। नै अबस्था गैया, नै लामाया अबस्था गैया। नै बे लामाजों गारि सालायनांगौबा मुस्किल। दरसाखौ बानायजोब्बाय, बे लामाखौ दाबो बानाया। लाइब्रेरिनि लाइब्रेरिनि सार हाजासे बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे प्रमद बर' सारा नुहैयो। एखेबारे जि गाज्रि जानाय, गाज्ल'जोब्बाय गारियानो। नै ओरैजायबो दं। नोंथांमोना बानायदों होनबाय थायो। बेसेबा गोबाव जाबाय बे लाइब्रेरि एरियानि नैबे ससे लामाखौ दासिमबो बानायनो हाया। नाय बे ससेखौ दाबो बानायनो हाया रायजोफोर। नायलांबाय था, नै प्रमद बर' सार, नोंथाङा बे ससेखौ बानायनो मा जाखो? नै बे लामाजों गारि सालायनांगौआ खम मुस्किल, बेखौ दिनैसिमबो बानायाखै। नाय प्रमद बर' सार, नोंथांनिसिम बेखौ शेयार खालामनाय जाबाय। नोंथाङा माबा मोनसे उफाय खालामनानैबाबो नैबे ससेखौ बानायना होनांगोन। नैबे ससेसिम, नै बेनिफ्राय ओरै बे ससेयाव मोजां, ओमफ्राय नैबे ससेनिफ्राय मिलायनाय, बे ससेनिफ्राय ओरै गैला आरो लाइब्रेरिसिम। बेखौनो आं खावलायो प्रमद बर' सारनिसिम, नोंथाङा बेखौ मावोब्ला बिराद मोजां जागोन आरो।